थारुन जावदों नै जोंहा थारुन गाबोन बाजाराव लांनो थारुन जावदों थारुन गाबोन बाजाराव लांनाय नांगौ दामा बेसेबां मोनो ओरै खोलानिया बांद्राय जायाखैने नै बिथिंजायनियानो बरिया जादों गेजेरनिया थारुन जावदों थारुन माथो फिसासो बियो बैथिंनासो जि गिदिर गिदिरखा बैथिंनिया सेरबासो जाखागोनदां अबा गिदिर गिदिरखा दाख्लै 850 जासिबायमोन दा मनाव औ रायलायहरनाया थारुन जावदों नै जोंहा लोगोफोर थारुन जावदों गाबोन बाजाराव लांनो नै गिदिर गिदिरखा ओरैनो सेरबा 6 केजि जाखागोनदां नै दासार गिदिर गिदिर ओरैनिया नै अयथासार गिदिर गिदिर ओरैनिया नै बेखौ नाय खाथ्रा गिदिरखा बेलाय बेसे बुरजा लाङो जासिगोनदां बुरजा जाबायथ' जासिगोनलै ओंखा 1300 थांबाय होनदों दाख्लै लाइकआव ए उनाव औ होनबाथ' दाम जागोन 1500 थांगोनलै आफा बिदि होनजाखौ दा ओंखारजेननाय ना ओंखायनो औ ओंखारजेननाय ना बिगायाव खय मनसो जागोन 80 मन गाहाम जायोनो 80 मन 80 मन जानांगौबाथ' बिराद मोजां प्रफिट दं प्रफिट दंखायोरा माबाबा 6-7 थाखालाबो प्रफिट थाबावोसो जुदि बिगायाव जुदि 80 मन गाहाम जानांगौबा ओमफ्राय जेबो माबा गैखाया ने खाथिनि गैया गायबाय खोबना होबाय होआबा थाबाय उनाव जावदोल' बिराद मोजां नै बिराद मोजां लोगोफोर बेबायदि थारुन गाय आरोना बिगायावनो खमथारावनो 60 मन बारासो जाबावो जाहैदों ओमफ्राय महनसेयावहाय नोङो दा 1000-1200 गाहाम थांबायनो होमबा बेहाय नै सेरनै सेरथामा जाखागोन बिराद गिदिर गिदिर दङ ओरै गिदिर सेरबा गाहाम जानाय होमबा बारा बुरजा नाङा माथो महनसे जानो सेरबा जुदि जानांगौबा महनसे जानो बोलोआनो नाङा बरियाखानो बिदि साफा फोसाबनांगौ आरोना बाजाराव लांबा बिराद मोजां मोनखायो जानो गोथावथार न'आव जागासिनो दं बेखौ फिसिना लाबोरा औ एसे फिसिनानै लाबो
बिराद बरिया जायो ओरैजाय थारुना हाया मोजां ना दंलै 6 बिगा गाहाम दङ नोगोद बुरजा बुरजा गायनाय खोनायोथ' ओरैजाय ने 6 बिगा 7 बिगा 8 बिगा बिदि गायदों हादानथिंजाय फेंखा थाङो नै फेंखाबो थाङो बेखौ बस'नांगौ दा बेखौ मोजां नै जि खिथुआखौ दा बस'नाङालै ए फेंखाखौलाय फेंखाखौ बोखानांगौ होनांगौ गासिबो नंजोबालाबो बबेनिफ्राय लाबोनायमोन बे जोलैया ओइ हादाननिफ्राय सिबिरननि सायग्रोदोलै मा फंबायो फैबा जोबखादो होमबालाय नै लोगोफोर बरिया जाखाबाय फोसाबनाया बिदि साफा खालायनानै लांनांगौ आरोना बाजारावहाय सेरनै जाखागोनदां नै बेयो गिदिरथार मा फेंखाखौ आलदा दोनदो फेंखाखौबो दोनखाला आलदा नै इसिनिखौबो दोन गथायैनो गायनो फेंखाखौ आलदा दोनसै बेखौ फानजाखाया थारुन फोसाबदों थारुन गाबोन बाजाराव लांनांगौ बेसेबां मोनो गाबोन नायनोसै आरोना बाजारनि दामखौ नायलांबाय थादो लोगोफोरजों थारुन फोसाबनायखौ देरमन बियो हागौ गिदिर थारनानै बैनियालाय बिराद गिदिर खय फारला गायामोन बेहाय 2 मन ए 2 मन बा माबा 80 केजि ने 40 केजि नालाय महनसेयाव गिदिरखौनो दानखावलाबायनानै गायदोरा बे बिदि फेंखाब्ला गोबां थाङो बोरैबो दानबाय दा ओमफ्राय देरद्रायजोबनो गायजोब्बाय दानखाजोब्बाय दा खर'खौसो गायनांगौ दा खर'खौबो गायनांगौ सिबुखौ गायनांगौ ए सिबुआबो खिलिखायो औ बिदि गायजोबनायनि गोजा नै बिदि थाबानो खिलियो नै बिदि थानांगौ ए नैबे बिदिया बिदिनो दाउखानाबो गायनाया बेयाव गायदोंमोनथ' खदालजों जावग्लि हाखर जावै फबना होदों लांबाय दां दाख्लै जानो दाख्लै लांनाय खोनादोंमोन र' फुङावहाय बाजाराव फुङावनो बैनि माबा लांदों मा नामथाय बे गोसोम जानो बर'दिननि सिगां औ जांलांखो ना जावजोबखो गोगोम गिदिरखा बेबायदि गोजाखानाया हरैनिया बिनि देरसिन दंबावोसो देरसिन दंबावरा
बेहाय बेसेबांथाय मा बेहाय बेसेबांथायलाय मोनसेयाव बबे केजि बियो थारुना केजि बेसेबां फानोथाय दा 30 थाखा दा 30 थाखा 1200 जाबाय मनाव 1200 जायो 30 थाखाबा 30 थाखा नालाय दाम दंखायो माथो होनबालाय ने दाम थांखाबायथ' नोंसिनि जोलैया बै रायजोनि बैयाव गायनाया औ बेखौनो लाबोदों दा जोलै खनसे लाबोदों बबे बिसिनिया दखान ए लाबोदों जोलैया नोंसिना जोंनोबो लाबोदोंमोन दा जोंनि लाबोनायालाय अबाव 10 केजि ओंख्रि जाजोबदों थावथारामोनलै थावामोनलै माबा खिथाथारनोसो मोननांगौ खिथाथारनोसो फारलानैसो गायनानै गायफिननांगौ साबसिन ने बेयो गोथावसिन दा ओंखाम मोनसेल' बेनो थावसिनबाव गिदिर जायो बेबो माबानावहाय सोंनानै खारनानैसो दिहुननांगौ जोंनि उनाव जोंनि मोननो फानफैदों जा मोजां मोनखायो दलदखा जोलै मोजांखौ मोनथारनांगौलै ने मोजांखासिना जोंनिया गोगोम गिदिरखा सेरबासो जानो हागौ अजनाव आखायाव मिथिखायो माथो थाल मोनखायो बेसेबां जायो सोरबा जानाय नङा सेरथाम अबावबासो देरसिन थानाया सेरथाम गाहाम जानानै थायो दसेनो सेरथाम गाहाम बिदिखौ ओरै दानस'नानै बे मोखांखौ गायोब्ला बे बिराद गोगोम जायो आखाइजों मारा माबानो थांखायो हाइजेंआबोथ' दाम दंदां ने गायनायखौ नुवाथ' बारा हाइजेंखौ थैयोना ओंखायनो गायला ने गायो गायनो हादानाव गायदों 5,000 गाहाम माबायाव मनाव वा एसे बांसिन होनबाथ' बुरजा गायनो हायोबा नोगोद फैसा दं बेहायबो थैयाबा फैजेननायाव नोगोद गायलायदोंमोन दा मानिया लससो जाबाय 1800 मननि गायदों आबाद मावनायाबो जाबासो जाबाय बबेबा आबादा मोजां जायाना फोसाबखांबाय नै बरिया जाखाबाय लोगोफोर थारुना नै फोसाबखांबाय गाबोन बाजाराव लांनो नागिरदों 1.5 मन 2 मनसो लांनो नागिरदों दामखौ नायहैगोन आरोना बाजाराव बेसेबां थांदों दालाय ओरैनो लकेल हाथायाव फाननाया 30 थाखा केजिनो 30 थाखा केजिबा 1200 मन जायो ओमफ्राय फोसाबखांबाय साफानो सुबाय नै सुबाय जाबायरा सेरबा लखबनानै दोनथ'दो सोखानोसै औ अजन दंना मोनथाम मोनब्रैजोंनो सेरबाने सेरबा सुबाय नै एबार एसे नांबावगौ देरसिनखौ ओरै 10 केजि जाजेनबाय नै 10 केजि 15 केजि सुगासिनो दं नै खय केजि जायो नायनोसै महन बेसे जायो
20 केजि 20 केजि जाबाय 20 केजि आधा मन जाबाय आधा मन 25 केजि जाजेनबाय 5 पाल्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन दे लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ